Hey, माल निकाल, माल निकाल, हैं? माल निकाल, सोर नोंसोर? hurry up! जुवेल, मेघालयाव बेनावथ' गोबां थाखा दं। हाय, माबा दिरुन! चेक खालाम! हाय, माल निकाल! ओइ बन्धु खारदो Yes, boss. खारदो साबायखर नोंथां। सासे आंगो लोगोनि थाखाय साबायखरा गोनांथि नङा जुवेल नोंथां। आरे दाहार नोंथां गारिया माथो जादों? जानो हागौ कारेन्ट साप्लाइ मोनैखाय गारिया स्टार्ट जायाखै। आच्छा जायगाया बारा मोजां नङा। थौ गेरेजसिम आं गारिखौ बोनोसै। हा कुइक प्लिज। दाहार आं बुजिस'नो हायाखिसै नों सासे ग्रेजुवेट जानानै बोरै टेक्सि ड्राइभार जाखो? इसोरानो बेखौनो मावनो थिनहरखाबायब्ला माथो खालामबावनो नोंथां। आच्छा नोंथाङा हाबाफोर खालामबायमोन नामा? औ खालामबाय बावाखै। आच्छा आं माब्लाबा आमुखिखौ नायनो थांगोन। दे माब्लाबा थांबानो जाबाय बै टेङापारायावनो। थांथारगोन आं नोंनाव थांथारगोन। अके वेलकाम। हेलेना हेलेना जारौ दाहार फिसा नों गैया न'आव गैया 15 सानसो जाबाय गैया फिसा आंनो खिन्थालाङाखै अइभिंआव थांनोसो बुंलांदोंमोन। मा होनखो? सासे बिफा जानानै फिसाजोआ बहा थांदों बहा मा खालामहैदों बेखौ उदिस लानो हायैया लाजिथाव। दिनैनिफ्राय नों आंनि बिफा नंला आरो आंबो नोंनि फिसाला नंला। आं नोंखौ थैबाय होननानै सानना लाबाय। दाहार फिसा दाहार फिसा हेलेनाया दिनै फैयाखै नामा? फैया गोबावथारसै बियो। नों मिथिगौ मानो आं फैयाखै? मिथिया, फैया गोबावथारसै बियो। हेलेनाखौ? हेलेनाया दिनै फैयाखै नामा? मिथिया, फैया गोबावथारसै बियो। आं मिथिया, फैया गोबावथारसै बियो। सोरखौबा नांगौमोन नामा? हेलेनाखौ। ए बेथ' गैया 15 सान जाथारबाय।
ओहो आं मिथिया बिदिबा थांसै दे आं सिङाव हाबनो हागोन ना सार हाबफै दाहार जिराय मा खौरां दिनै जों 15 सान जालांबाय सार आंनि बिनानाव हेलेना गोमानाया बेखौ लानानैनो फैदोंमोन आं सार नोंनि बिनानावा मा खालामोमोन सासे माहाजोननि उइभिंआव जि दायोमोन सार आच्छा उइभिं बिगोमानाव सोंहैबायाखै नामा सोंहैदोंमोन सार बिसोरबो बुंहरदों 15 सानसो जालांबाय फैया होननानै बेबादि सिख्ला गोमानाय खौरांखौ खोनाबाय थायो नाथाय आंनो रावबो रिपर्टखौनो होफैया आच्छा नोंथाङा आंनो गांसे एफआइआर लिरनानै गालांदो जागोन सार पेन्टम यस सार नोंनि टेबोलाव बिथांनिफ्राय गांसे एफआइआर लिरहोनानै लाखिदो गोजोन्थों सार आच्छा नोंथाङा जेबो सिन्था दाखालाम नोंथांनि बिनानावखौ नागिरनायाव जों जेरैब्लाबो नाजागोन गोजोन्थों सार अके खोनाबाय नोंसोरथ' मोनथियाखैदां हेलेनाया टेक्सि ड्राइभार दाहारनिसो बिनानावनो ए आं मिथियामोनथ' आंबो मिथिथारामोनथ' खोनासं दाहालाथ' ओरैनो जिरायनानै थानाय नङा जों बिनिखायनो जेब्लाबो पुलिसनिफ्राय बारग'नो सांग्रां जा नंगौ बस पेटलु गुन्दै पुलिस चल बोरै थाङो बोरै साला दिनैबो बारग'बावबाय बिसोर गवा आंनि आखाइनिफ्राय र' साला पुलिसफ्रा गैला थांबाय पुलिसफ्राथ' मोदोमबाय जों बे जायगायाव थानो हाला गुबुन गोजानाव दोननांसिगोन मोनथिबाय आबा जिउ गोलाव जाथोंलाय फैदो आबा सिङाव जिरायफैदो नांला आं नैबावनो जिरायनोसै नों बेफोरखौल' लांग्रोदो सामब्राम नोंबो थांथ'दो बाहेरायाव दा 4 बाजियाव फैफिनदो जागोन सार फैदो आफा जिरायफैदो दे आइ मानोथो एफा बुरजा दख'ना जोमग्रा जि जोम लाबोनांगौ मोनसै जेबो नङा आइ नैबेखौ लाखिनाय नोङो न' बेसेबांनि आफा बियो बारा नङा 15,000निल' गावहालाय जाराव गिदिरनाव थांदों गावहा थाबबाय आंखौ दा लिंहरफिनदों मान सनमान गैया बेहा नंखाय सासे ड्राइभारनि फिसाजो जिरख'नायखौ बिलाइनानै बबे मोखांजों थांनानै थाहैखो बेलाय र' फैग्रोथोंसैल' बियो जावैसोखौ लोगो मोनलांबा हामगौमोनलाय आइ मोनाबोलायगोनदां दिनैबो जासिगोन दे बिदिब्ला। दा फैब्ला बुंनानैल' होदो बै बिथा गोदाननि
न' गोदानाव थाहैदो नोंसोरो सानैजों जागोन ना आइ फैब्ला नोङो मोजाङैल' बुंनानै होदो मानोथो मालायनाव अखानायब्लानो बे गारिखौनोसै दांलाय बिलिरलाय गारिखौ दांनाय बिलिरनाय खालामाब्ला माखौथो खालामबावनांगौ ना नोंखौ बेनाबाथाय मैया नोंसिनि आफाया न' गोदान जासिलांनायखौ मानोथो लानो खुगा सिहरा आंथ' बे न'आव थाहैया मानसिफ्रा आंखौ मा होनगोन न'खौसो लक खालामनानै नोंखौ हाबा लादों सानगोन ना लानो खुगासेयाब्ला आफाया जोबोद दुखु मोनगौमोन